가발 고발 락서고 Sini buka gerani mutu Awo tak terlai sikun Sini buka gerani iman Ini merkang sikun Sini buka gerani mutu Awo tak terlai sikun Sini buka gerani iman Angka tak Matarbari Botris মন্ডলনি কাইসা কার্যকারী বড় आं दिनै अर' जागायाव मण्डल जे मण्डलनि जे सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास हमानी न जे नाई 2021-22 निसिमि आं मण्डल दङ मण्डलनि दंमानि बिसिङावनो सबका साथ सबका विश्वास सबका प्रयासनि ओ सामुनो आं उल्टा खालायनुगैनो दिनै महाराजा बनि जे सामों दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जे सामुं थांमानि आबानो नुगैनो हामजागैनो आं महारानि यागो आं रंफायजाखा आं बनो बनि जे दागिमों बनो आं पूर्ण बिजेपिनि ताम दङ न बिजेपिनि मण्डलनि खरकसा आदं महारानी चालागानि महारानि नि मुंखे दयाल जमन दिनै 21 महारानी चालागान केन्द्रनि कायसा इन्डिपेन्डेन्स बासाबो बिगत 2021 सालाव जे बासामान बिसिंटे आरो যথেষ্ট आं जनसाधारण सापर्ट माखा अनेकजन बिजेपि कार्यकर्ता तानो बर हामजाया सेने बागै जों आबानो जों माने आलादा इन्डिपेन्डेन्ट बाजानायनि बाध्यता अंका दिनै आरो एलाकानि जे उन्नयन कर्मसूचि जे कार्यकारी खायजाक माने आबो कोनो बास्तबायित खायजाया ताबो पर्यन्त खायनाय बाकी अनेक दंख दिनै आरो जागाव एमडिसि सम्राट जमातिया दङ बबो कोनो कार्यकारी खायया दिनै आरो एमडिसि टिप्रामाथानि तरफ থেকে কোনো পরীক্ষা ताबो जों जे 2026 सालाव दिनै जे बुबग्रानि नेतृत्वके तो आरो कैंडिडेट रजाखांके आबनो जों जयजुक्त खायै जों रहनाय बुबाग्रानि जे थानसानि मारि वो थानसानि मारियाव जों जत दंनाय जत आरो जे बुतार दंनाय रखनो बा जत कइनाय दिनै जे 20 तारिखनि जे program बुबाग्रानि जे program आरो program जों जत सामिल होबायनाय अबो हिंसायनो जतनो हाबाय निन मुंखे आनि मुंखेबो पुरेन्द्र दिया 21 महारानी चालागानि इन्डिपेन्डेन्टनि आं बिगत 2021 सालाव आरो प्रार्थी आसाम खरक बुसुक जयनिं खायतिनि दिनै आरो 1400 बुता मत खायखा अब ताबो दै तंख चिनि ताबो इरो तो तिनि लिडारशिप जयनिं खायको 20 तारिख बुबाग्रानि तैनानि बाजार आरो जागाव बुबाग्रानि प्रोग्राम होनाय आरो प्रोग्रामाव जतनो सामिल दिनै खरक बुसुक लिडारशिप जे लिडारशिप जयनिं दिनै लिडारशिप जयनिं खायखा दिनै इरो आया 8 जन मतन खायखा बाद बाकी दिनै जे बुटार तंनाय जतनो 20 तारिख लांनाय थानाय आरो हामबाय